Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आवरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थांबनाय एबा टाइटेल नायनानै भिडिअ आं खालामनाय भिडिअखौ उइदाउट स्किप खालामनानै जासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों ओमफ्राय बे भिडिअनि जाय लोगोफोर बाजै सामिनि भिडिअ आरोना बाजै सामिनि मा भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला आं नोंथांमोना दा दसे उनाव खिथागासिनो ओमफ्राय बिनि सिगां आं फंसे खोथा बुंनो सानदों दे लोगोफोर दिनैहाय आङो मा होनो न'निफ्राय एसे गोजानावसो फैनानै नैबे भिडिअखौ बानायनो गोनां जाफैदों मानो होनना बुङोब्ला दिनै न'आवहाय गोबांथार मानसि थानायलाय आं दिनै न'आव भिडिअखौ लानो हानाय जायासै बेनि थाखायनो आं दिनै साइडआव फैनानै न'नि साइडआव फैनानै आंनि बे भिडिअखौ लानाय जादों ओंखायनो नोंथांमोना साइडनि बेकग्राउन्डफोरखौ इगनर खालामबानो जाबाय मानो होनना बुङोब्ला एसे हाग्रा औवा बारियावसो फैनानै भिडिअ बानायदों आं न'नि बारा गोजान जाया बेयाव फैनानै भिडिअ बानायफैदों ओमफ्राय बाजै सामिनि मा भिडिअ होनना बुङोब्ला बाजै सामिनिहाय मोनसे फट'आ दा गोबांथार फेसबुकआव गोबांथार भाइरेल जादोंमोन आरोना बै फेसबुकआ इदिट खालामनानैसो भाइरेल खालामनाय मोनदै लोगोफोर ओमफ्राय बिनि सायावनो बाजै सामियाहाय गोबांथार रागा जोंदों आरोना नोंथांमोनाबो मालाबाफोर बेफोरबायदि खामानि मावफ्लांनो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोना आं नैबे बाजै सामिनि भिडिअखौ होनानै होखानोसै मानो होनना बुङोब्ला बाजै सामिखौ गोबांथार मानसियानो बायदिसिना भिडिअ मा होनो फट' भिडिअ इडिट खालामनानै होबाय थायो नालाय गोबांथार मानसिया बेखौ खालामो ओमफ्राय दा बाजै सामिया गोबांथार रागा जोंदों आरोना सासे मानसियाहाय बिथांनि मा होनो मोखांखौहाय दस्रानि मा होनो बडियावहाय सोसननानै होदों आरोना ओमफ्राय बे फट'खौ लानानै बाजै सामिया बिराद रागा जोंदों आरो दुखु फोरमायदों आरोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन बाजै सामिनि भिडिअ क्लिपखौ ससे होना होगोन आं लोगोफोर नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना ओमफ्राय बिनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायबावनाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फुरा नाया आरोना मालाबाबो ससे नायनानै थाङो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनगोन एबा मोजां मोनगोन आरोना बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायनांगौ अब्लासो बुजिगोन आं मा बुंदों मा बुङाखै भिडिअखौ फुरा नायबासो बुजिगोन ना बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोब अननानै आंनि खावलायनाय ओमफ्राय बिदिब्ला बाजै सामिया मा बुंदों नोंथांमोना नायना लादो बे आंनि फट'खौ बे सानैसो बाजारिया मा मोनखांगासिनो दङ सोर साबेसेखौ बादा हरबाय थानांगौ बाजारिफोरखौ सोर अर्डार होदों बिसोरखौ बे फट'खौ होनाङा होननानैनो आं मैया हरावनो रागा जोंखादों ओमफ्राय दहायनो आं भिडिअ होखादों बे फट'खौ भाइरेल बानायनाङा आरो होनाङा होननानै हिनजावफोरासो होगासिनो दङ आरो सासे निउटन बसुमतारी ना मा बसुमतारी बेबो भिडिअ बानायबावलायदों आंनि भिडिअखौनो नुखाबाय बे रागा जोंनाय भिडिअखौनो आरो बियो आपल'ड होलायबावदों आरो बे फट'नि सायावनो बियो भिडिअ बानायबावदों मा बिमा खर' जाखारबाय थादों नोंसोरो आरो अनसु अरन्जय सोमावसार नोंसोरो नहा इदिट खालाम दा मालायाबो गोरलै मोनदों नोंसोरखौ आंनाव सेकरथि थाफैजोबदो नोंसोरखौ आंनि लावखार खालामजोबसै आं खामानि गैला नोंस्रा एखेबारे आं रागायनो हाथारलाहाय बिसोरखौ मोनबा खानायफोरखौनो फुग्लुंजोबगोन आङो अभार मोनबाय आं आरो हिनजाव सानैसो आं बिराद नायनो बाबाय नोंसोरखौ स्ट'रि होलाय पस्ट होलाय स्ट'रि होलाय सना दैमारि ना मा दैमारि दासिमबो दानाखै दै सना दैमारि बुरि माबार दान रागा जोंहोनाङा आंखौ मिथिबाय आं रावनिबो फट' गाज्रिबो नागारफेरा दिनैसिम फेसबुकाव आं रागा जोङो हिनजावजों हिनजाव मानो नागारलायनानै हिनजावफ्रानो बारा आयौ मोननांगौल' बारा होननो गोसो गैला दा हराव बानायबावगोन आङो होमबा हामबायसै फिसाफोर